हनै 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 मासे हमदो खारगोन बाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै मोनसे जायगायाव बेरायहैनो ओंखारदों थ' आं दा खिन्थालांसै नोंथांमोननो जायगाखौ आंबो थांफेराखै बाट बिराद मोजां होननानै मिथिगौ आरोना थ' बिदिब्ला नोंसोरबो आं दा जेराव थांनो नागिरदों बे लकेशनानो जाबाय बावखुंग्रिनि सेरावनो आरो लोगोफोर एक्जेक्टलि बावखुंग्रि नङा खिन्थु बावखुंग्रि हाजोनि साइडआव आरोना मोनथारसै लोगोफोर जायगाया हाजो सेर सेर बिराद मोजां आरोना थान्दा मासि मोजां जिरायनानै थादों नालाय मावजिया लामा गेजेरावबो ओमफ्राय बिराद मोजां नुयो आरोना सिनारिखौहाय ग्रिन ग्रिननो लामा गेजेर गेजेर ओरै साइड बिफां साल बिफां आरोना बिराद मोजां नुयो साइड बिफां बिराद मोजां नुयोना लोगोफोर थ' बेनो आरोना लोगोफोर जायगाया ओमफ्राय मेन लकेशनाव सहैनोसै बारा गोबाव गैला बे लामाखौल' देखायदों साननानै गाज्रि जामोन आरोना लोगोफोर थ' बेरायनोसो थांखानाय नालाय स' बेखायनो आङो लामाखौबाबो होजोबथारबाय आरो नोंसोरनो देखायथारबाय दा नोंसोरबो मालाबाफोर फै फेमिलि ज'नो जायगायाथ' बहुत मोजां लकेशना बिराद मोजां बेखौनो नायनो थांखानायखा थ' बेखौनो देखायबाय आरो आङो लोगोफोर लामाखौ गाज्रि होननानै साननाङा आन्डार कनस्ट्राक्सन माने साइडआव मावगासिनोबो दं आरो इसिबां गाज्रिबो नंखाया लामाया नायलांदो लोगोफोर अननानै जोबजासिम भिडिअखौ मेन लकेशना बेनोमोन लोगोफोर जायखौ जों होसोनानै फैदों बिराद मोजां आरोना फिसा वाटारफल दं ओरैनो थ' बेखौनो जोङो एसे नायनो होननानै थांदों आरो बे वाटारफलनि खाथियावनो मोनसे फिसा शिब मन्दिर दं आरोना लोगोफोर शिबलिंग दोननाय दङ थ' बेखौनो आं जुम खालामनानै देखायबाय नोंसोरनो बिराद गोजोननाय मोनदों लोगोफोर जायगाया बिराद मोजां दे
ओरैनो थालांनो दाना दैखौ ओरै लांनानै दैजों मोखांसैब्रा औ खोन्थादो ओरैनो मोनासि जाबायमोन लोगोफोर थ' बेखायनो जों फैफिनबाय आरो न'आव हनै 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 नै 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 गैला मोनबाय मोनबाय जोंनि न' सेरावनो नै मोनाबाबो ना हमफैलायबाय लोगोफोर नै दसेनो लामायाव हमनानैनो नै लामाखौनो बारखायो नै मोनलायबाय मासे जेखाइ थानाय मोनला जेखाइखौनो बायनानै दोनफैथारसाहां एबार हनै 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 हमदो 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 खारगोन फिसासोहाय गोरलैसो आखाइ हंगारथ'वाखै दे हमदो दैयाव बिलाय नुवाखै नों खांख्राइ दंगासिनो दं खांख्राइया लुवाथसो बाबो जालायलायबाय नै लोगोफोर ना हमनाया आंहा थोबाय बेनो बाथोन जागासे अयथासार ना मोनो जे जोंनि दुब्लि बारियाव लोगोफोर थ' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ थेंक इउ फर वाचिं बाय बाय गुड नाइट